खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटी रेल स्टेशनाव सा 10 उन्दैसाफोर बोखांदों। एएसआइ जयनाल आलिया घुस लानानै हमजादों। सनापुराव हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। 11 कौटिनिबो बेसेननि हेर'इनजों लोगोसे 3 ड्राग्स फालांगिरि हमजादों। बिटिआर हालामाव उदखार खालामग्रा 7 उदखारिफोर हमदों। एस जयशंकरनि रायजो सभा सोद्रोमाया जोबसिगोन। फैगौ 24 जुलाइआव फिन बिसायख'थि। महाराष्ट्रआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों 25 खामथारजादों। हादरनि रायजोफ्रा जीएसटीजों गाहामै सोलिनो हादों। जम्मू काश्मीराव 58% बांदों बुंदों निर्मला सीतारमण। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी रेल स्टेशनाव सा 10 उन्दैसाफोर बोखांदों। आरपीएफनि 2 आइजो जवाना सा 10 उन्दैसाफोरखौ गुवाहाटी रेल स्टेशननिफ्राय बोखांदों। रेल स्टेशनाव ओरै हरै गिदिंथिंबाय थानाय सा 10 उन्दैसाफोरखौ आरपीएफनि 2 आइजो जवाना बोखांनो हादों होननानै मिथिनो हादों। बेनि बागै सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी रेल स्टेशननि 1 नं प्लेटफर्मनिफ्राय 7 उन्दैसाफोरखौ बोखांनो हादों। बै 7 उन्दैसाफ्रा कामरुप जिल्लानिनो सयगावनिफ्राय गुवाहाटीआव फैदोंमोन। बेनि अनगायैबो बङाइगावनिफ्राय थांनाय गुबुन 4 उन्दैसाफोरखौ 2 आरो 3 नं प्लेटफर्मनिफ्राय बोखांदों। बङाइगावनिफ्राय थांनाय 4 उन्दैसाया बरपेटा रड स्टेशननिफ्राय रेलाव गाखोनानै गुवाहाटीआव थांदोंमोन। बबेखानि आरपीएफआ बोखांनो हानाय सा 10 उन्दैसाफोरखौ उननि समाव चाइल्ड लाइननो गथायनानै होयो होननानै मिथिनो हादों। गुवाहाटी रेल स्टेशनाव बोखांनो हानाय गासैबो उन्दैसाफोरानो बायदि बायदि जाहोनाव न' गारनानै खारखोमा लांदोंमोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। पुलिसनि खसाबाव दागो। बे खेबाव पुलिसआ गावनो जेयाव नांदों। घुस लानानै सासे पुलिस अफिसारा पुलिस लकआपआव हाबनांदों। सुवालकुसियाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला केसखौ उल्थां-फाल्थां खालामनो हुमखि होनानै रां दाबिनाय सुवालकुसि थानानि एएसआइ जयनाल आलिया हमजादों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन बिफाननि टीमा घुस लाफुनाय समावनो जयनाल आलिखौ सनिबारखालि हमदों। सोरखारा होनाय दान बान्थाजों नखर सालायनो हायि एएसआइ जयनाल आलिनो घुस नांगौ। बेनिखायनो बांसिन रां नागिरनानै जोबनायाव पुलिसनि लकआपआव गावनो हाबनांदों जयनाल आलिया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सुवालकुसि थानानि एएसआइ जयनाल आलिया मोनसे नखरनिफ्राय 2000 रां घुस बिदोंमोन। 2000 रांखौ होआब्ला केसखौ उल्था-फाल्था खालामनानै देरसिन जेंनायाव खोख्लैगोन होननानैबो जयनाल आलिया हुमखि होदोंमोन। राहा गोथे जानाय नखरा 2000 रां घुस होनायनि उनाव लुबैसोला जयनाल आलिया आरोबाव 2000 रां दाबि खालामदोंमोन। नाथाय आरोबाव 2000 रां दाबिनानै गावनो जोबथेसालियाव हाबनांदों एएसआइ जयनाल आलिया। 2000 रां घुस लाफुनाय समावनो भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा अपारेशन खालामनानै जयनाल आलिखौ हमदों। रायजोआव फिन जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाय। सनापुराव जादों बे मुगैथाव जाथाया। बे जाथायखौ लोब्बा लानानै बाबुल तुमुं मुंनि दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बाबुल तुमुं मुंनि लांसुनियाया 16 बोसोर बैसोनि सासे लाइमोन हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन। उन्दै बैसोनि लाइमोन हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि उनाव बाबुल तुमुंआ गोथै सह'खौ दिगारु दैमायाव गारहैदोंमोन। ओरैहाय थांनाय 28 जुननिफ्रायनो गोमानानै थानाय हिन्जावसानि गोथै सह'खौ सुक्रुबारखालि दिगारु दैमानि बिखायाव बोखांनो हायो आरो पस्टमर्टेम आनजाद नायनायनि थाखाय पुलिसआ बेनि सायाव नायबिजिरो। बबेखानि पुलिसनि नायबिजिरनायाव हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो लांसुनिया बाबुल तुमुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि रायजोआव हिंसा-हिंसि आरो आयेन बेरेखा हाबानि हेंथायै गोख्रों राहा लादोंब्लाबो माखासे दुथां लांसुनियाफ्रा पुलिस आरो खुंथायनि फारसे जेबो गिनाय सोमजियाखै।
रायजोआव दाय गोनां हाबा मावनायफोराबो बांसिनगासिनो दङ। बेनि गेजेरावनो सनापुराव सासे उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। ड्राग्सनि हेंथायै कामरुप पुलिसनि जाफुंसार अपारेशन। आसाम पुलिसनि स्पेशल टास्क फोर्स जुंथै STFनि टीमा गुबुन गुबुन मोननै जायगायाव जाफुंसार अपारेशन खालामनानै 11 कौटिनिबो बेसेननि हेर'इन जब्द खालामदों। बेनि बागै DIG पार्थ सारथि महन्तआ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो कामरुप पुलिसआ थांनाय हराव सिग्रोमनानै 700 ग्राम हेर'इन जब्द खालामदों। गुवाहाटी नोगोरमानिफ्राय धुबुरी फारसे थांबाय थानाय समावनो पुलिसआ गोबांथार बिबांनि हेर'इनखौ जब्द खालामदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय हेर'इननि बेसेना बाजाराव खमैबो 5.50 कौटि रां जागोन। बेनि अनगायैबो कामरुप पुलिसआ गुबुन मोनसे अपारेशनाव गोबांथार बिबांनि हेर'इन जब्द खालामनो हादों। गुबुन गुबुन जायगायाव जब्द खालामनो हानाय हेर'इननि बेसेना खमैबो 11 कौटि रां जागोन होननानै पुलिस सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला बेजों लोगोसे 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौबो पुलिसआ हमनो हादों। हमजानाय 3 ड्राग्स फालांगिरिखौ आब्दुल हाय, महिदुल इस्लाम आरो रफिकुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि ड्राग्स फालांगिरिनि सायाव बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसआ बिसोर 3बो ड्राग्स फालांगिरिफोरखौ जेरा खालामदों होननानैबो मिथिनो हादों। गुबुन गुबुन जायगायाव सिग्रोमनानै रैखाथि बिफाना सासनि उदखारिफोरखौ हमदों। कमतापुर लिबारेशन आर्मी जुंथै KLO आरो गोदानै दाजानाय बर' लिबारेशन आर्मी जुंथै BLA उदखारि आफादनि मुं लानानै रां दाबिनानै बिटिआर हालामाव समखिनाय आरो दुंहाव थासारि लाबोनो नाजानाय सासनि उदखारिफोरखौ हमदों। रैखाथि बिफाना आसाम, नागालेण्ड आरो सोनाब बेंगल सिमनानि गुबुन गुबुन ओनसोलाव अपारेशन खालामनानै बिटिआर हालामाव हिंसायारि थासारि लाबोनो नाजानाय KLO आरो BLAनि सासनि सोद्रोमाफोरखौ हमनो हादों होननानै DGP GP सिंहआ दिनै टुइटाराव टुइट खालामनानै मिथिहोदों। बेजों लोगोसे GP सिंहआ हमजानाय उदखारिफोरनि सावगारिखौबो शेयार खालामदों। बबेखानि हमजानाय सासनि उदखारिफोरखौ फारियै उदालगुरि जिल्लानि दावहारु बर' एबा दाथिराम, अमित बर', रेंगोना ब्रह्म एबा बि रोंगोरा, कार्बि आलं जिल्लानि बुद्धिमान देब बर्मा, बिजय तेरन, दरं जिल्लानि भुमसा चन्द्र बर' एबा बि बोखांसा एबा बुभेन आरो तामुलपुर जिल्लानि काजल राय होननानै DGP GP सिंहआ सिनायथि होदों। आथिखालाव बायजोआरि बिथिंनि बिबानाव नरेन्द्र मदिनि गोख्रों आरो राफोद केबिनेट मन्त्रि डक्टर S जयशंकरनि रायजो सभा सोद्रोमाया जोबनायनि लामायाव फैबाय। फैगौ 24 जुलाइ खालि गुजरात, गवा आरो सोनाब बंग बे मोनथाम रायजोनिफ्राय फैनाय गासै 10 रायजो सभा सोद्रोमाफोरनि समा थुंगेहैनायखौ नोजोर होनानै भारतनि चिफ इलेक्शन कमिशनारआ बिसायख'थि खुंनो फोसावबाय। जायफोर रायजो सभा सोद्रोमाया आजिरा मोनसिगोन बिसोरनि मुङानो जादों फारियै बिनय तेंदुलकर, दिनेश चंद्र जामाल भाई, जुगल सिंह माथुर, डक्टर S जयशंकर, डेरेक अब्रेन, डला सेन, प्रदीप भट्टाचार्य, सस्मिता देव, शांत छेत्री आरो सुकेन्दु शेखर राय। नोजोर होनो गोनांदि डक्टर S जयशंकरा बे खेबावबो गुजरात रायजोनिफ्रायनो रायजो सभानि सोद्रोमा महरै फैफिनगोना रोखा। बेनि अनगायैबो BJP दोलोआ सोनाब बंगआव बलिउड स्टार मिथुन चक्रवर्ती आरो मुंदांखा बारग' क्रिकेटार सौरभ गांगुलीमोनखौ रायजो सभानि सोद्रोमा महरै फसंनो थिरांथा लाखाबाय होननानै मिथिहोदों। महाराष्ट्रनि बुलढाना जिल्लानि पिम्पलकुटा गामियाव लामा जाब्रबथायजों सा 25 हान्थियारिफ्रा खामथार जादों आरो बासनि ड्राइभारजों लोगोसे सा 8 खुनुरुखुमै जिउ रैखा मोनदों। बुलढाना जिल्लानि पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला समृद्धि एक्सप्रेस हाइवेनि गंसे नाइट सुपार प्राइभेट बासआ नागपुरनिफ्राय पुना फारसे थांगासिनो दङमोन। बे समावनो हरनि 1:30 रिंगायाव बुलढाना जिल्लानि पिम्पलकुटा गामियाव लामानि डिभाइडाराव सौग्रावनानै साखाथियाव थानाय मोनसे मोब्लिब खुन्थियायाव सौदावहैबावनायाव बासआव अर खामो आरो सा 25 हान्थियारिफ्रा जायगायावनो खामथार जादों। अदेबानि सा 8आ खिरखिनि आयनाखौ सिफायनानै खुनुरुखुमै गावबा गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों। गिबि मन्त्रि एकनाथ शिन्देआ जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनो बिथोन होनायजों लोगोसे थैनाय नखरनो साफायाव 5 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै मिथिहोदों।
नाथाय आथिखालाव सा 6नि अनगायै थैनायफोरखौ सिनायनो हायाखै। अदेबानि लेङाइ गिबि मन्त्रि देवेन्द्र फडणवीसआ बुंदों दि गोनां जायोब्ला थैनायफोरखौ DNA आनजाद नायनाय जागोन। बे जाब्रबथायनि सायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहमोनहा दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बे जाब्रबथायाव पुनानि सासे फोरोंगिरि कैलाश गांगुवाने बिदिनो बिसि कांचन आरो बिसोरनि फिसाजो राथुजा मोनहा नखरसेनिनो गासै साथामा खामथारजादों। आथिखालाव बिसोर साथामनि गोथै देहाखौ नखरनिनो गथायनानै गुबुन सा 22नि गोथै सहखौ सोरखारा रबिबारखालि खौसेयैनो दाबसे जायगायावनो फबसिगोन होननानै फोरमायथिदों। आथिखालाव पुलिसआ ड्राइभारखौ हमनानै जाथायनि सोमोन्दै सेबगासिनो दङ आरो गोनां जायोब्ला उननि समाव एरेस्टबो खालामनो हागौ होननानै मिथिहोदों। मिरुनि राङारि मन्त्रि निर्मला सीतारमणआ सनिबारखालि मिथिहोदों दि आथिखालाव भारतनि रायजोफोरा GSTनिफ्राय गोबां रां मोननो हानानै आथिखालाव मोजाङैनो सोलिनो हादों। थांनाय बोसोरनि रुजुनायाव देग्लाय बोसोराव गाहामसिन GST मोननो हादों। बैफोर रायजोफोरनि गेजेराव जम्मु काश्मीरआ साबसिनै दावगानो हादों। बे बोसोराव जम्मु काश्मीरनि GSTआ 58% बांदों। जम्मु काश्मीरनि फाइनेन्स कमिशनार डक्टर रश्मि सिंहआ मिथिहोनाय बायदिब्ला थांनाय 2022 मायथाइनि जुन दानाव जम्मु काश्मीराव गासै 371.83 कौटि रां GST मोननो हादोंमोन। नाथाय बे 2023 मायथाइनि जुन दानाव 58% बांनानै 588.68 कौटि रां मोननो हादों। बेनिखायनो 1 जुलाइ 2023 निफ्राय फैगौ 7 जुलाइसिम जम्मु काश्मीराव GST सप्ता खुंनो लादों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।